नमस्कार गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो लाबोनो सानदों। दानो खौसेथि आरो गोबां डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो थाखाय रनजित बसुमतारी बिथां जे फेरेंगा बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों, खौसेथिनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ होननानै। जुदि बिथांमोना एथ' डेभेलपमेन्ट आरो सेन्टिमेन्टेल रायजो राजाफोरनि थाखाय सानोब्ला, गुबुननि थाखाय सानोब्ला दिनै गावसिनि फाउन्डार डिआर नावलानि थाखाय मानो साननो रोङाखै? आरो बिथांमोना नैबे एमपि इलेक्सन जोबनायनि लोगो लोगोनो बिथांमोनहा बे खामानिखौ मावनायनि आखायाव लानो थाखाय बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोनहा बे गासै खामानिफोरखौ दासिमबो मावाखै। जेब्लानाखि इलेक्सन जायो बे समावसो बिथांमोनहा बे गासै रावफोरखौ बिथांमोनहा गोदै गोदै बुङो। नोंथांमोना नायदो माबायदि गोदै गोदै बाथ्रा बुंनानै फैगौ इलेक्सननि थाखाय बिथांमोना फिल खालामनो सानदों। नाथाय जोंनि आम आदमी पार्टिया बेबायदि नङा। रायजो राजाफोर गासैबो जोंनि आम आदमी पार्टिया बेबायदिनो प्रिन्सिपाला बिराद मोजां। कारेन्ट बिल फ्रि, मेडिकेल फ्रि, एडुकेशन फ्रि आरो गासै जुदि सरकारनि लिङै जुदि पार्टिकुलार्स बानायनांगौब्ला न'आव थांनानै बानायनानै होयो। दा गोबांथार जोङो नुनो मोन्दों गेसनि दा जोङो लिंक खालामनांगौलाय आरो जोङो बेबायदिनो सब समय जोङो बिपिएल कार्ड बेबायदिनो आपडेट खालामबाय थानांगौ बेबायदिनो थाखा खरस खालामबाय थायो। बिथांमोनखौ बेबायदि नुनो मोन्दों। जोंनि पाब्लिकफोरखौ हाराहास्ति खालामनाय, असान्ति खालामनाय बेफोरखौसो जोङो नुनो मोन्दों। नाथाय बिथांमोनहा गावसिनि जे मोनसे जायगा खालामनानै राजनितिक खालामनायखौल' बिथांमोना टारगेट लादों। नाथाय बिनिखायनो दा गासै जोंनि पाब्लिकफ्रा, साधारन सुबुंफ्रा, रायजो राजाफ्रा दिनै बुजिनांसिगौ जों। बिनि थाखायनो जेसेबां हायो इसेबां बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम आम आदमी पार्टियाव जयनिं जानो आरो जगदान खालामनो थाखाय। जोंनियावहाय जगदान खालामनानै जुदि जोङो सरकाराव फैनो हायोब्ला रायजो राजाफोर बिजेपिआथ' गैखाला, रावबो बिजेपिआव भट होनांलाय नेक्स्टआवहाय हेमन्त बिश्व शर्मायाबो नङाब्लाबो सिट जानो हानाय नंला। जोङो बेखौ नुहुरखाबाय रायजो राजाफोर। रावबो बिथांखौ मोजां मोनला एसामिस मानसिफ्रानो। बेनिखायनो जोंनि बर'नि माखासे मानसिफ्रा खौसे जानानै माखासे खामानिफोरखौ मावनाया आरो गासै रायजो राजाफ्रा सोर नैबे गावनि बोसोरबायावहाय खामानिखौ मावनानै होनो हागोन बेखौसो सिन्था धारना खालामनानै भटखौ होनांगौ रायजो राजाफोर। सोर केन्डिडेटआ मोजां खामानि मावगोन गावनि एरियानि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय। नोंथांमोनहा रनजित बसुमतारीया बिसिबां गोदै बाथ्रा बुंदों, नाथाय गावसिनि जे फाउन्डारफोर माखासे दे हालाय हाथोन मोजां रायजो मोनजायाखै, बिथांमोना एसि गारियावहाय गाखै गाखै दिनै माखासे लोगोफोरखौ बावलांनायखौसो जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोनहा नायलांदो। जोंनि पिपिएल-नि गाहाय आफादगिरि आरो जोंनि काउन्सिलनि चिफ मानगिरि प्रमद बर' सारनि दैदेननायाव 11 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव गुबुन गुबुन ब्लकआव जानाय बायदिनो बाथि खेबनि थाखाय जोंनियावहाय जनता दरबार मोनसे जादोंमोन। बे जनता दरबारनि गेजेरजों फ्राय 100तानिख्रुइबो बारा ग्रुपआ जोंनि सरकारा बे 4 बोसोरनि गेजेराव मा मावनो हादों आरो मा मावबावनांगौ बेखौ साजेसन होनो बिथांमोनजों जों सावरायलायो। फ्राय 5 घन्टा जों सावरायलायदों। गतिके खोब गोजोननाय मोन्दों सावरायलायनो मोननानै। मानोना सुबुं गौमाया मा लुबैयो मा लुबैया, जनसाधारना मा बानजायो बेखौ गोरोबलायनायनि गेजेरजों, बानज्लायलायनायनि गेजेरजों खामानि मावनायानो सरकारनि दायथ'। बिनि गुबै थांखिजोंनो दिनैनि जनता दरबारखौ खुंनाय जादोंमोन आरो बिसेस भाबै आंखौ गोजोननाय मोन्दों। बांसिन ओरैनो जोंनियावहाय इरिगेसन डिपार्टमेन्टनि प्रब्लेमा बारा दङ। बेनिफ्राय स्कुल थांनाय समफोराव स्कुल रिपेयारिं जायाखैमोन। स्कुल रिपेयारिंखौ बांसिनै नैथियाव बेखौ बुंनाय जादों। आरो लोगोसे कमिउनिकेसननि बेलायावहाय साहा ओनसोला जाथ्राखैमोन। माखासे गामि फोनांजाबनाय लामा सामानि खामानिया कालभारफ्रा दङ, बेफोरखौबो खोब खम समनि गेजेरावनो बानायनानै होयोब्ला रायजो राजाफ्रा बिजनेसनि बेलायाव, फरायसा फरायसुलिफोर फैनायनि बेलायाव मोजां मावफुंनो हागोन बा मोजाङै साक्सेसफुल जानो हागोन। बेफोरखौ लानानै बिथांमोना साजेसन होदों।